हासरा 1 नं हासरा खाखानि रायजोफोरा गासैबो UPPL ट्रेक्टर सबियावनो भट होनानै जोंस्रां ब्रह्मखौनो देरहाहोनो सानदों आरो फैलाजे बरगयारिखौनो आरो इयुनावबो बे जोंनि जायगायाव मोजां खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो। BPFनो मानि थाखाय होआ? BPFनि सरकाराव जों माने बहुद खस्थ' मोनबोबाय, जों जेबो मोनाखै, जोंनो जेबो होआखै BPF सरकारा। माबा मोनसे बिनो थांबाबो जोंखौ लाजि फोनांनाय बायदि बाथ्रा बुङो, बेनि थाखायनो जों BPF सरकारखौ जों मोजां मोना। जिहेतु गोदानै दाजानाय मानास बिभागाव फैलाजे बरगयारिया देरहासारगोन। मा रादाय होदों नोंथाङा? जोंथ' दा बेखौनो बुङो, जोंनि जायगाखौ बिथाङा नायगोन देरहालांबा, जोंबो बेखौनो आसा खालामो उनाव जोंखौ माने नायफिनगोन, जोंनि हासरा गामियाव जोंखौ मदद खालामफैगोन। BPFनो बेयाव मिटिं खालामबाथाय नोंथांमोना बिथांमोननो भट होगोन बुंगोन ना होआ बुंगोन? जोंथ' मिटिङाव फैखायाखै जों। आं सोरबा फैदो जानो हागौ, जों फैयाखै आरो माने जोंनि ससेनिफ्राय फैयाखै, जोंथ' आरो होखाया, BPFनो होखाया। BPFनि बिजाथि थानेस्वर बसुमतारी बिथाङा मानास बिभागनि बाहेरानि होननानैथ' जों मिथिखायो आगोलावनो। बिथाङाथ' आगोलावबो दारायखांबाय खोमा, जोंबो बारा मोजां मिथिया नालाय, सिगाङावबो दारायखांबाय जानांगौ। BPFनो भट होथारा आरोना? होआ। जिहेतु नोंसोर गामियाव दिनै फैलाजे बरगयारिया फैनानै माबायदि मोनदों? जों बिराद गोजोननाय मोनदों। मा रादाय होदों? बिथाङाथ' दा बुंदो माने जोंखौ जोंनि माबाफोरखौ नायगोन, जेरावखि जाया लामा सामा गथ' गथाय फरायनाय माबा मोनसे हेफाजाब होगोन, नायफिनगोन, बेखिनिखौ रादाय होदो।